साफ्रोमबो फोथायारिफोरनियाव मोनसे स्पेशल बान्थाया दङ एबा मोनसे मोजां रोंनाय खामानिया दङ जाय रोंनाय खामानिखौ लानानै जोङो थांनानै थायो। रावबो फोथायारिफोरा बे बाथ्राखौ बुंनो हानाय नङा दि जे आंनियाव जेबो रोंगौथि गैया होननानै। अनजाग्रा प्रियफोर, जों जुदि बेबायदि बुङोब्ला आंनियाव जेबो रोंगौथि गैया होननानै बुङोब्ला जोङो नंखाय बुंनाय जागोन। जोंनि थांना थानाय समायावहाय जोङो जिखौ मावनानै थांना थायो बेनो जोंनि रोंगौथि आरो बेनो इसोरनि आशीर्बाद। सोरबा जुदि मेकानिकनि खामानि मावगासिनो दङब्ला बे इसोरनि आशीर्बाद। सोरबाया जुदि फालांगि मावदोंब्ला बे मोनसे रोंगौथिनि खामानि। सोरबाया जुदि आबादारि जादोंब्ला आबादारिनि खामानिखौ मावदोंब्ला बे मोनसे रोंगौथि। सोरबा साख्रि मावदोंब्ला बेबो मोनसे रोंगौथि। बेबायदिनो जोंनि जिउआव गोबां रोखोमनि रोंगौथिफोरखौ लानानै जोङो थांनानै थागासिनो दङ। नाथाय मोनसे बाथ्राया सैथोदि जों जिखौ रोंगौ बै रोंनायखौ गुबुना हयथ' रोङाबो जानो हागौ। जोंनि रोंनायफोरा आलादा आलादा जागोन। सोरबाया जुदि मोसानो रोङोब्ला सोरबाया मोसानो रोङाबो जानो हागौ। सोरबाया खननो रोङोब्ला सोरबाया खननो रोङाबो जानो हागौ। सोरबाया मोजां बाथ्रा बुंनो रोङोब्ला सोरबा बुंनो रोङाबो जानो हागौ। जोंनि रोंगौथिफोरा आलादा आलादा जानो हागौ। नाथाय इसोरा जोंनो मोनसे समान रोंगौथिखौ होनानै दोनदों। अनजाग्रा प्रियफोर, जि समान रोंगौथिनि बाथ्राखौ नोंथाङा मोनथिब्ला सोमोनांगोन, नंगौना आंनियाव बेबायदि दंमारोना होननानै नोंथाङा गावनो सोंलु खालामनो गोनां जागोन। येस अनजाग्रा प्रियफोर, नोंनियावबो दङ आरो बे रोंगौथिया साधारन रोंगौथि नङा। गोबां सोमोनांथाव रोंगौथि। नोंथांनि गेजेरजों गोबां सुबुंनि जिउफोरा बासायजागोन बेबायदि रोंगौथियासो नोंथांनियाव दङ। दा अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बे बाथ्राखौनो नायगोन। जोंनियाव समान रोंगौथि जिसु ख्रिस्ट'आ माखौ होनानै दोनदों बेनि गेजेरजों जोङो गोबां सोलोंगोन। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, भिडिअखौ जोबजासिम नायदो। बे बाथ्राफोरालाय माथो, बेलाय माथो, बबेथो जोंनियाव समान रोंगौथि दङ जि रोंगौथिनि गेजेरजों गोबां मानसिनि जिउखौबो जोङो बासायनो हायो। बेफोरलाय माथो, बेखौ मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर, बाथ्राखौ बेखेवनायनि सिगांनो आङो गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे जारिमिनखौ नोंथांमोननो बेखेवनानै होग्रोनो हास्थायदों एबा बुंफोरनानै होग्रोनो हास्थायदों। जि बाथ्राया जोंनि खुगायाव थायो, जि बाथ्राखौ जोङो मोजाङै मोनथिखागौ, अब्लाबो नोंथांमोनखौ गोसोखांहोफिननो हास्थायदों। सानसेखालि जिसु ख्रिस्ट'आ गावनि चेलाफोरजों लोगोसे गालिल लैथो बारै गेरसिमानिनि हादराव सहैबाय। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बै फारसे सहैबाय आरो नावनिफ्राय ओंखारबाय, बै समावहाय बादुवा जिउजों हमजानाय एबा बादुवा जिउ गोनां सासे मानसिया मांखरसालिनिफ्राय फैनानै जिसु ख्रिस्ट'खौ लोगो हमफैदों। बे बादुवा जिउजों हमजानाय मानसिया बे गोथैसालियाव थायोमोन आरो बिखौ जिनज्रिफोरजों खानानै दोनोमोन। नाथाय रावबो खानानै बिखौ लाखिनो हायामोन। खनले बिखौ सोरनि खुन्दुंजों आथिंफोराव आरो जिनज्रिजों आखाइफोराव खादों। नाथाय बियो खनफ्रोमबो आथिङाव खानाय सोरनि खुन्दाफोरखौ सिफायदों आरो आखाइयाव खानाय जिनज्रिफोरखौ बस'दों। बियो सासे बोलोग्रामोनदि बिखौ दबथायनो रावबो हायामोन। आरो बे मानसिया माबायदि मोनथिगौना? बे जाहैबाय हर सान बियो गोथैबारि आरो हाजोफोराव गाबज्रिबायनानै गावखौ अन्थाइफोरजों सदला-सदलि खालामनानै लाग्रा व्यक्तिमोन। बै समाव बियो जिसु ख्रिस्ट'खौ गोजाननिफ्राय नुहुरबाय आरो नुहुरनाय लोगो लोगोनो जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव खारलांनानै गुग्रुबनानै बिखौ खुलुमदों। आरो बै मोदायजों हमजानाय मानसिया हज्रिखावनानै बेबायदि बुंबाय, "ओ जिसु, बोलोग्रासिनथार इसोरनि बिसाज्ला, आंखौ नोङो मा नांजादों? आङो नोंखौ इसोरनि मुङै समाय लाहोयो, नोङो आंखौ साजाय दाहोथार।" बेबायदि होननानै मोदाया जिसु ख्रिस्ट'नियाव खावलायबाय एबा बुंबाय। मोदाया बे बाथ्राखौ बुंनायनि सिगाङावनो जिसु ख्रिस्ट'आ अलरेडि बादुवा जिउखौ हुकुम होखाबायमोन जे बादुवा जिउ, नोङो बे मानसिनिफ्राय ओंखारलां होननानै जिसु ख्रिस्ट'आ हुकुम होखाबायमोन। बेनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ सोंदों, "नोंनि मुङा मा?" बै समावहाय मानसिया बेबायदि बुंफिनबाय एबा बै मोदाया बुंफिनबाय, "आंनि मुङा लिजियन।" लिजियननि ओंथियानो जाहैबाय गोबां। आरो बे मानसिया जिसु ख्रिस्ट'नियाव बेबायदि खावलायबाय, बादुवा जिउफोरखौ बे जायगानिफ्राय होखारहरनो नाङा होननानै बे मानसिया जिसु ख्रिस्ट'नियाव गले गले खावलायनायसै। थिग बे समावनो गोबां गिदिर फालोसे अमाखौ माखासे गुमग्राफोरा बै मैदानाव गुमबाय थादोंमोन। आरो बै समाव बादुवा जिउफोरा जिसु ख्रिस्ट'नियाव मा बुंबावखो नोंथांमोना मोनथिगौना? बे जाहैबाय, "जोंखौ बै अमाफोरनियाव थांनो होदो, जोङो बेफोरनियाव हाबफैनानै थाहैगोन।" बेबायदि होननानै बादुवा जिउफोरा जिसु ख्रिस्ट'नियाव खावलायनायसै। आरो बै समाव जिसु ख्रिस्ट'आ
बादुवा जिउफोरखौ हुकुम होनायसै नोंसोरो थांदो होननानै आरो बै समाव बादुवा जिउफोरा अमानियाव हाबहैबाय आरो अमाया जि हाब्रां दङमोन हाब्रांनिफ्राय लैथोआव थांनानै बारसोमहैजोबबाय आरो बै बारसोमनाय अमाफ्रा फ्राय गासै 2000 अमाफोर दङमोन। बे गासै जानाय जाथायफोरखौ बै अमा गुमग्राफोरा नुजोबदों आरो बै अमा गुमग्राफोरा नोगोराव थांनानै गामियाव थांनानै जिसु ख्रिस्टनि बे मावनायखौ खोन्थाहैबाय आरो मानसिफोरा खोनानानै जिसु ख्रिस्टखौ नायनो थाखाय ओंखारबोबाय। जि समाव नोगोरनि आरो गामिनि मानसिफोरा बे बाथ्राखौ खोनानानै ओंखारबोबाय बै समावहाय जिसु ख्रिस्टनि खाथियाव जाया बादुवा जिउजों हमजानानै दङमोन बियो थद गोनाङै जनानै दङमोन, मोजां जानानै दङमोन आरो बेफोर गासैखौ नुनानै बै नोगोरनिफ्राय फैनाय गामिनिफ्राय फैनाय मानसिफोरा सोमोनांबाय आरो गिनो हमबाय। आरो बै समावनो जाय सुबुंफोरा बेफोर गासै जाथायफोरखौ नुदोंमोन बैसोर मानसिफोरा बै नायनो फैग्रा मानसिफोरनो खोन्थाजोबदों जे जिसु ख्रिस्टआ बेबायदि मावबाय, अमाया बेबायदि जाबाय। बेफोर गासै बाथ्राफोरखौ साफानि उनाव साफा बयबो रायज्लायलायदों आरो खोन्थाज्लायदों। आरो बिनि उनाव बैयाव गथायसे जानाय ज' जानाय सुबुंफोरा गासै बाथ्राखौ खोनासंजोबनानै जोबनायाव बैसोर सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ बुंनायसै नोङो जोंनि बे नोगोराव एबा जोंनि बे जायगायाव दाथासै, नोङो ओंखारलांदो, थांदो, जोंनियाव थानो नाङा होननानै बिसोर खावलायनायसै। दिनैनि बे भिडिअ'आव बे जारिमिनखौ बुंनायनि गुबै बाथ्राया बेयाव हाबनानै दङ। मार्कसनि 5:18 आरो 19 सिरि जेब्ला जिसुआ नावआव गाखोहैयो अब्ला बादुवा जिउ हमजानायनिफ्राय सख'जानाय मानसिया जिसुनियाव बेबादि खावलायदों, अन्नानै आंखौ नोंजों लांफादो। 19 सिरि नाथाय जिसुआ लोगोआव थांफानो होआलाबानो बिखौ होनदों, थां, नोङो गावनि न'आव थांफिननानै गावनि मानसिफोरनो नोंनि लागै फोरबुआ बेसे गेदेर खामानि मावबाय आरो बेसेबां अनबाय बेखौ खोथा बायहैदो। ख्रिस्ट'नि फिसाफोर, बेखिनियाव मोनसे सोंलु खालामनो नागिरदों। जिसु ख्रिस्ट'आ गावनो गासै मोदायफोरखौ, भुतफोरखौ, गाज्रि जिउफोरखौ बै सुबुंनिफ्राय होखारदों। होखारखांनायनि उनाव मानसिया मोजां जाबाय। मानसि मोजां जाखांनायनि उनाव बै सेंग्राया एबा बै हौवाया जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थांफानो नागिरदोंमोन। नाथाय बै समाव जिसु ख्रिस्ट'आ बाधा होदों जे आङो नोंखौ लांफानो हाया एबा आंजों दा ओंखारफा। जिसु ख्रिस्ट'आ मानो गावजों लांफायाखिसै? मा जाहोननि थाखाय? अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ बै सेंग्राखौ, गावआ फोसाबनाय बै हौवाखौ, मोदायजों हमजानाय बै हौवाखौ मानो लाङासै? लाङैनि जाहोनानो जाहैबाय बै बेक्तिया जेन गावनि न'खराव थांनानै जिसु ख्रिस्ट'नि मावनायखौ जेन खोन्थानो हायो, जिसु ख्रिस्ट'खौ जेन साखि होनो हायो, बिनि थाखाय बियो बै मानसिखौ, बै सुबुंखौ लांफायाखिसै। मानोना बयबो बि फाग्लाखौ मोनथियोमोन जे बियो मोदाय हमजानानै थानाय मानसि, बियो गाज्रि मानसि जाबाय, बियो गोथैसालियाव थाग्रा, बिखौ रावबो खाख्रबनानै दोननो हाया, बियो लान्थं थाग्रा गाज्रि मानसि, बिजों रावबो रायज्लायलाया, बिनि खाथियाव रावबो थांनो हाया, बेबायदि सुबुंमोन। नाथाय बियो मोजां जाबाय। दा बे बाथ्राखौ जुदि एबा बि मानसिखौ जुदि गुबुनफ्रा नुयोब्ला सोमोनांगोन, सोर फोसाबनानै होखो, सोर मोजां खालामखो? गोबांनि गोसोआव सोंलु फैगोन आरो बेखौ जुदि बे गावनि खुगाजों जुदि उइटनेस होयोब्ला, साखि होयोब्ला गोबां मानसिफ्रा फोथायगोन। दा बेयावखायनो जिसु ख्रिस्ट'आ बे मानसिखौ गावजों लांफायाखिसै। गावजों लांफानाय मोनब्ला हयथ' जेबो खामानि जानाय नङामोन। बेयो केबल बेखौल'सो बुंगौमोन, बेखौ आं फोसाबनानै होबाय होननानै। नाथाय जेब्ला फोसाबजानाय सुबुङा न'आव फैनानै गामियाव थानानै ओनसोलाव खोन्थायोब्ला बेसे गिदिर खामानि जाबावगोन जिसु ख्रिस्ट'नि थाखाय। दा बै ओंथिनि थाखाय साखि होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बै बादुवा जिउजों हमजानाय सुबुंखौ गावजों लोगोसे लांफायाखै। साखिया बेसे गिदिर खामानि मावो अनजाग्रा प्रियफोर। बै मानसिया, बादुवा जिउजों हमजानाय बै मानसिया थारैनो जिसु ख्रिस्ट'जों बाधा होजानानै नों थां, बुंहैथां होननायखौ बियो मानिबाय आरो न'आव फैबाय, बुंफैबाय, रायजोआव बुंफैबाय, गावनि ओनसोलाव बुंफैबाय आरो गोबां मानसिफ्रा सोमोनांबाय आरो गोबां मानसिफ्रा हयथ' जिसु ख्रिस्ट'खौ बै समाव नायगिरदों आरो नाजावदों। बे रोंगौथियानो दिनै नोंथांनियावबो दङ अनजाग्रा प्रियफोर। नोंनियावबो मोनसे साखि दङ। नोंथाङाबो जिसु ख्रिस्ट'नि बिसय साखि होनो हायो। नोंथांनि जिउनि लाइफ टेस्टिमनिखौ नोंथाङा होनो हायो। नोंथाङा मानो दिनै थांखु जाया? नोंथाङा दिनै मानो जौ लोङा? नोंथाङा मानो दिनै गाज्रि बाथ्रा बुङा? नोंथाङा मानो गुबुनजों नांज्लाया? नोंथाङा मानो गुबुनखौ अनो? नोंथाङा मानो गुबुनखौ सहाय होयो? नोंथाङा मानो गुबुनखौ मदद होयो? नोङो मानो बयजोंबो मिलायनानै थायो? मानो? बे जाहैबाय नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ मोनथियो, नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ सिनाय मोनो। बेनिखायनो नोंथांनि बे साखिखौ, नोंथांनि बे टेस्टिमनिखौ
गुबुननो शेयार खालामनो हायो नोंथांनि बे टेस्टिमनिखौ मोननायनि गेजेरजों गोबां मानसिफोरा जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव फैगोन दिनै जोंखौ दद्र' थानो सोर फोरोङो जिसु ख्रिस्ट'आ फोरोङो दिनै जोंखौ गाज्रिनिफ्राय मोजाङाव थानो जोंखौ सोर फोरोङो जिसु ख्रिस्ट'आ फोरोङो नोंनियाव बे गेदेर टेस्टिमनिया दङ आरो बेनिख्रुइबो आसरित टेस्टिमनि नोंथांनियाव दङब्ला बै टेस्टिमनिखौ नोंथाङा गुबुनजों शेयार खालाम आङो दिनै मानो बेबायदि आङो दिनै बे खामानिखौ बोरै मावनो हाखो आङो दिनै बोरै जाखो गोबांनि जिउआव गोबां रोखोमनि टेस्टिमनि दङ नाथाय जोङो गोबां समाव सानो गावनि टेस्टिमनिखौ जोङो दोनखोमायो नाथाय अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्ट'आ बुंदों थां नोंनि टेस्टिमनिखौ बुंहै थां गामिनि मानसिफोरनो बुं नोगोरनि मानसिफोरनो बुं संसारनि मानसिफोरनो बुं जिसु ख्रिस्ट'खौ मोननायनि उनाव नोंनि जिउआव मा सोलायखो नोंनि जिउआव मा जाखो नोंथाङा बेसांखिनि टेस्टिमनिखौ होनो हायाने दिनै जिसु ख्रिस्ट'आ बुंगासिनो दङ नोंनि टेस्टिमनिखौ गुबुननो मोनथिहो जिसु ख्रिस्ट'खौ मोननायनि उनाव नोंनियाव मा सोलायनाय फैखो नोङो मानो गाज्रि जानाय लोंनाय बेसाद मुवाफोरखौ नागारनो हाखो नोङो मानो दद्र' जानो हाखो नोङो मानो सैसोग्रा जानो हाखो बेफोर गासैखौ गुबुननोबो मोनथिहो होननानै जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमखौबो बुंगासिनो दङ आरो बे खामानिखौ बयबो रोंगौ अनजाग्रा प्रियफोर बयनिबो जिउआव मोनफा नङा मोनफा टेस्टिमनि दङ येस अनजाग्रा प्रियफोर टेस्टिमनिया बेल' नङा जिउनि साखिया बेल' नङा जेराव आङो जिसु ख्रिस्ट'जों बेरामनिफ्राय सोखाजाबाय येस आं बेखौल' बुंनांगौ बे नङा अनजाग्रा प्रियफोर बे नङा नाथाय जोंनि जिउआव गोबां रोखोमनि टेस्टिमनिफोरा दङ बै टेस्टिमनिफोरखौ जोङो गुबुननो शेयार खालामनांगौ अनजाग्रा प्रियफोर जोंनि आखायाव गोबां दामि मबाइलफोर दंसै 10,000 20,000 लाख थाखानि मबाइलफोर दंसै जोङो फेसबुकफोराव गोबां समफोर हगारदों वाट्सएपफोराव नंखाय बाखाय ओरैनो स्टेटासफोर दोननानै जोङो समफोरखौ हगारदों इन्स्टाग्रामफोराव नंखाय बाखाय समफोरखौ हगारदों बेनि बदलै नोंथाङा नोंथांनि जिउ जारिमिनखौ 1 मिनिटनि थाखाय 2 मिनिटनि थाखाय 3 मिनिटनि थाखाय 4, 5, 6 मिनिटनि थाखाय नोंथाङा जुदि मोनसे भिडिअ बानायनानै हगारोब्ला नोंथाङा मानो बेबायदि जानो मोनखो नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ मोननानै मा अनुभब मोनखो बे टेस्टिमनिखौ नोंथाङा जुदि ससियेल मिडियायाव जुदि शेयार खालामनानै होयोब्ला नोंथांनि बे जिउ जारिमिननि गेजेरजों हयथ' गोबाङा गोसो सोलायगोन उदालगुरि डिस्ट्रिक्टआव हयथ' गोबां बर'फोरा नेनानै दङ क'क्राझार डिस्ट्रिक्टआव हयथ' गोबां बर'फोरा नोंनि लाइफ टेस्टिमनि गेजेरजों सोलायहोजागोन चिरां डिस्ट्रिक्टआव सोलायहोजागोन लखिमपुर डिस्ट्रिक्टआव सोलायहोजागोन धेमाजि डिस्ट्रिक्टआव सोलायहोजागोन अल आसामाव सोलायहोजागोन भारतनि गोबां जायगाफोराव थानाय बर' फिसाफोरा नोंनि लाइफ टेस्टिमनिखौ मोननानै गोबांफोरा गोसो सोलायगोन नोंथांनि लाइफ टेस्टिमनिखौ हयथ' गोबां जायगायाव नेनानै दङ अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्ट'आ बेयावखायनो बुंदों जे नोंनि लाइफ टेस्टिमनिखौ खोन्थाहैदो जेरैहाय बादुवा जिउ जों साथि फबजानाय जाय सेंग्राया थांफानो नागिरदोंमोन जिसु ख्रिस्ट'आ बै समाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन नोंनि न'खरनो बुंहैदो आंजों थांफानो नाङा आं नोंखौ लांफाया नोङो न'आव बुंहैदो नोंनि गामियाव बुंहैदो नोंनि रायजोनि मानसिफोरनो बुंहैदो नों बोरै सोखाजाखो जिसु ख्रिस्ट'आ सोर नों बेखौ खोन्थाहैदो अनजाग्रा प्रियफोर नोंथांनि जिउआवबो माबा मोनसे नङा माबा लाइफ टेस्टिमनि दङ जिउनि जारिमिन दं जि जिउनि जारिमिनखौ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गोबां बर' सुबुंफोरा खोनासंनो थाखाय रेडि जानानै दङ क'क्राझारनि गोबां बर'फोरा खोनासंनो रेडि जानानै दङ चिरांनि बर'फोरा खोनासंनो रेडि जानानै दङ आरो नोंथांनि बै लाइफ टेस्टिमनिनि गेजेरजों गोबां व्यक्तिफोरा बासायजागोन अनजाग्रा प्रियफोर नोंथांनि जिउआव जिसु ख्रिस्ट'आ मा खामानि मावखो नोंथांनि जिउआव जिसु ख्रिस्ट'आ मा सोलायनायखौ लाबोखो बिखौ नोङो गुबुनजों फोरमायज्लायनो गुबुननो मोनथिहोनो गोसो जायाखै ने अनजाग्रा प्रियफोर नोंथाङा जुदि गोसो जादोंब्ला नोंथांनि आखायाव थानाय जिथु डिजिटेल खामानिफोर दङ डिजिटेल प्लेटफर्मफोर दङ बेयाव नोङो 1 मिनिटनि 2 मिनिटनि 3 मिनिटनि 4 मिनिटनि जेसेबां हायो नोंथांमोननि लाइफ टेस्टिमनिखौ शेयार खालामदो वाट्सएप स्टेटासाव दोनदो फेसबुकआव दोनदो इन्स्टाग्रामाव दोनदो इउटिउबाव दोनदो नोंथाङा बहा हायो बैबायदिनो नोङो दोनदो आरो जिसु ख्रिस्ट'खौ नोङो फोरमायदो अनजाग्रा प्रियफोर बे खामानिखौ जों बयबो मावनो हायो जोंनि जिउआव जिसु ख्रिस्ट'खौ लानानै मोनसे गेदेर साखि बयहाबो दङ आरो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बे खामानिखौ मावनो थाखाय बयनोबो होदों आरो जोंनियाव बे बोलोआ दङ नोंथांनि जिउ जारिमिननि गेजेरजों नोंथांनि जिउ साखिनि गेजेरजों गोबां मानसिफोरा बासायजागोन नोंनियाव बे गोहोआ दङ जिखौ आं थामनेलाव बुंदोंमोन नों मोनथियोना नोंनियाव मा गोहो दं होननानै बे गोहोआनो जाहैबाय नोंथांनि जिउनि जारिमिनखौ गोबां जायगायाव खोनासंनो थाखाय रेडि नेनानै दङ दे अब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह बयहाबो सुख सान्ति जाथोंसै बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय थेंक इउ